아유, 키 모자 로코라. 다니아바, 신앙낭 내 칸칸 많이 동카이, 미후 바튼 댄샹, 맴미시앙, 미사렌다라오. 아이, 아이, 마자크, 아이, 칸칸 후 사오캉베나 사오캉하길래. 사오캉하길로 아바, 내 다시 사오는하기등. 털이 앙크 원캄 그 시바이문래, 아이, 앙토 도하이 누는 그 칸칸 후 사오는하기등 마다부 사오아키. 본 거야, 문하야바, 본 코너니 탕금은 앙을 멈추구나. 프레이, 아카오래 마라등 비콜래, 마부스토비래. 아예 비니 무아자바 믹서 젠다르 마 믹서 젠다라이 오 오바 먼치는 디나 믹서 젠다르 한바니키 마바이 비미싱아 오능어 자데에 디니 하시그나르 바튼디나 나 모슬라디나 나 마바 온군디디 디베 탄하근 아유 덴자르 탄마트 마하부스도 빌레 어 아예 에반 능스르 마그 피타자는 타카이 마이롱카우 딘쇼 디니 타가바부 자시긴 니비 미싱아무 디니 하시근 아유 하밥 아유 나의 시범 딘잘 미싱 말하이 피타부 디자라이 한프레 베 미싱코래 오바오문 크능래 베 미싱코나 우이 사세 하사만지야 베 미싱코 랑바이 타등물레이 바이가 오프레 고랑등 프랭어 문부나니 라부바야르 아유 고랑나 문나이셔 능을 가꿈는 하야만 알만치고 바이 비에 탕고바야나르 가코벨라 가코르드만 앙 캡니 캡탐스 나타이 크나디야 라브바야르 암프라야이 내 미싱이 바게 라운드버 킨타나가데 샤베 킨투 킨타바 아마자이카이 킨타바래 아 킨타나가 안등나 킨타나가 먼지발 디하이데 작은데 브라이탕 칸크라마버리 샤위탕 에반프라이는 칸크라바튼 나그런바튼 강제마바튼 포크우네이 내 미싱언디에 하시근 먼지발이나 길라서디야 바보자시근 아유, 안 그러냐, 하양, 기시, 하양, 비분 미싱크 당하리. 오, 봐봐, 소자바이바, 예, 그, 일랄리, 아하이프라, 콩기잖아, 타바. 으이, 앙, 시켜, 근데, 능은 지니, 니나, 능은 칸칼, 그, 샤울로, 앙, 대, 근데. 으, 미싱크, 미싱크, 슈나든. 라브. 으, 니 폰, 트위라이, 클라이? 헬로! 헬로, 손초빛. 앙, 그, 라이그란. 트, 추어, 능쇼. 우리 앙냐 마바기야 밸런스기야 다이시스근 에마문 링홀라이바이 사라 나호라 오비아우 혼타키냐우 혼타키냐우 자 근데 엠바 퀘타바지아우 탕랑근 능은 논이프라이 마바야 퀘반자바이 쇼이타스야 우증하냐우 데데 자 근데 나니 누워오는 강수사배 타대 아르비방니 빌레브르크 우사배 타 튜블라브 부르고 탕랑하면 집에 나 시커패드 누워크이 아니 논 잡아이 타 내부고 마우즈를 가지지만 지부동을 무장무장 만지부동을 레이나니 마풍보는 아래 만토시가 카올라바이 레나비스르브 아카이동 아칭동을 카마니 먹는 강남고 니왜 타그랑 물마고 디니 오버바 시카프라 산지만하니 포트넷치 강남랑근 오버바 은바 시카프나 비스지바 부치동카이 비스지바 세탄카 앙다는 곰코는 문나이농아 아래 시카프라브 카티니는 오 무슨 문아 프리베나 프리베바 가리바 문베나 문아케 이렇게 스폰 가왔느로 헬로 무슨 프리베나 프리베 누아오 아 당마이동아 뭐 가리야 동아 오 가리 문바이 응 문경로 젠틴디브 만친 포티탈 아가리 바스나마유 응 바스가리 띠 라키조에 좀 만치베야 베스바 튼튼 모바이스 눈무장에 혼내하야 캥든 오 덴발라이 프리베타 에데 가리 문바이 레이스를 보고반 가리 문내 농아 하나니 비시바 기베동 문양 시가와 앙 합신 타네 가이 산스 문등베 프리네 세이탄 시가우 살라 아손 못해 시가와 스르말 이 손수피다 토 농아 손수피다 토 캡시 느크르크 부자등문 시방 부자 강나니 운업을 시가우 카우핀 근나비 제브 게렌티그야 시가와라이 시가우카 시가우니 그스야 말라바부 슬레야는 마트 비는 말을 키자니 무슨 문구 다클레이 탕매 누든 크나 만에 미시를 누워오고 이거 문치든 크나비 오 베리켄도 카우는 풀든 안카라나 비는 말을 크나 농아바토 정풀가며 비니온가 시커부그야 구분가며 시동을 정풀가며 비니온가라이 스토동바우 되네 다스 문치배앙 비는 말때 비는 말 살라브이 캡시증하니 불마크 카우나기네 온난에 비코 행가를 홀등문 아래 시커 카우나이스 잡힌거이나 비에
किन्तु बोरै बायजुरि हमना मोनो ना बेखौ गारालै गारा बेखौ बै खेबसे अन्नानै हेंगार हरदोंमोन नाथाय बियो अन्नायखौ बुजि मोनासै ना र' एबार हमना मोन्थों र' जाय जेरै बुयो बुबाय थाथो आं जेबो बादा होआ बै खेबसे बिमानि थाखायनो हेंगादों आं बिमाखौ बोरैबा मोननानै खामायग्रा मानसिबो रावबो गैया ना बिमायाबो बेमारि बिनानावाबो बेमारि फारसेथिंजाय बिफाबो गैया बिनिखायनो हेंगानाय जादोंमोन एबार किन्तु अनला आङो भगबाना इसेबां मोजाङै आथिं हरदों आखाइ हरदों मेगन हरदों खामानि मावना जानांगौ साला सिखाव खावनाय थान्दायानो खाराखै बिनिया दाहालागि हेलो मालै मा खौरां खौराङा जाहां जाहांर' मा खौराङा जाहां जाहांलै जाथारनांगोन जासिगोन र' जासिगोन 7,000ल'सो 7,000ल'सो बुंनो फैदों माबार दै फैसाया मालायबा फैसाखौ नांगौनो र'लै र' आं नोंनो गाबोन नङाबा समफोरनो हैगोन फैसाखौ सिन्था खालामनाङा नों जेबो मोन्थिबाय ना आं दिनैनो बन्दबस्त खालामगोन जा मालै अबावबा सिखावफोर खालामनो थांनो नागिरदों ना मायोलै सैमा साला कुत्ता एसेबांबो गाज्रि नङा मोन्थिबाय आङो होमबालाय अबा बन्दबस्त खालामनो नागिरदोंलै ना अबाबाफोर लथ्रि नांदोंलै नोङो बेफोरखौ जेबो थाल लानाङा गेबगां मोन्थिबाय ना जिखिजाया आं नोंनो 7,000 फैसा होनो दङो होगोन लाबानो जाबाय होबा अबाव मोन्दों अबाव मोनाखै बेफोरखौ नोङो थाल लाबाय थानाङा मोन्थिबाय ना दे जिखिजाया आंनो 7,000खौ नांथारगौ बुंदों ना आङो दिनै बन्दबस्त खालामगासिनो होननानै गाबोन नङाबा समफोरनो मोनथारगोन नोङो 7,000 फैसाखौ नोङो जेबो टेनसन लानाङा दे सावखाबा माथो खालामबावनोलै जेबो राहा लामा गैला आंबोलाय सानाखैमोन सिखावखावनानै फैसाखौ दिहुनना होगोन होननानै नाथाय जेबो राहा लामायानो गैलाबा आरो दायहरनि थाखाय रेडि जाना थाखानांसिगोन अ लाइगोरानखौ फन खालामनो र' सनसफिटखौ फन खालामनो होदोंमोनलै आङो खालामबाय दा खालामाखैबा दिनै खामानिखौ मावथारनांगोन नङाबा जानाय नङा हेल' लाइगोरान सनसफिटखौ फन खालामबाय ना खालामाखैलै र' आंलाय माथो दुर्गा फुजानि थाखाय बिबारिनो जेबो बायासैलै बारो मालायबा बियो दुर्गा फुजानि नामाव आंनो गस्ला लंपेन्ट जरासे बायना होदों आंसो जेबो होआखै हैद दख'ना होनांगोन दुर्गा फुजानि नामाव जुदि गार्लफ्रेन्डनो दख'ना गांसे बायना होआबा माबायदि जागोन दिनै बायना होनांगोन गांसे र' नङाबा दानो थांनि र' बायनो अ नाथाय आइनो खिन्थानो हानाय नङा आया मोन्थिबा दोखो दोखो रायगोन बा आया मोन्थिनो नांगौबा खम बखिगोन सिबां धोनि मानसिनो सिबां करोड़पति मानसिनो मानो दख'ना बायना होनांगौ होननानै खम रायगोन आंखौ खिन्थानो हानाय नङा आं डायरेक्ट गजा सकआव लोगो हमनानै बिनो दख'नाखौ होना फैखानांगोन ओइ गांसे मा गोसोम रानि आयालाय अ आया फैबा खिन्थाबानो जाबाय आं तारमाने माबा लोगोनि न'आव थांनो नागिरदों र' एसे गोबाव जागोन दे अ सनाखौ खेबसे फन खालामनि र' मोस्रोम होनाबा फैबाय ना फैयाखै हेल' सना मा खालामदों दङ र' ओरैनो नै नानिखौ गुमगासिनो आङो ए बे नानिखौनो गुमबाय थासिगोन नामा नों दिनै सानसेया आनो सिखाव फैया दे बे सोरां बारांआवलाय सोर सिखावा फैनो थेवब्लाबो गियोलै नानिखौ जुदि लांबा मा जागोन खस्थ' बुजि मोनो अ ओमफ्राय मोस्रोम होनालाय फैबाय ना फैयाखै फैगासिनो बिसोरो अ दे मोजाङानो जाबाय दे होमबालाय गारि मोनगोन ना मोना होनासो बेसेबा टेनसन जाबाय दङमोन बिसोरनिथिंजाय गारिखौनो मोननो नागिरा ना दा दिनै जोंथिं मोनबायनि दे गंसे बास एकदम मानसि फिरथारनो दा फैबाय दङनो अ दे होमबा दोन्थ' आङो माबा एसे बेरायना फैनि र' दे होमबालाय आंनोबो दानि टिल्लुआ मेसेज हरदोंमोन फैबाय होननानै टिल्लुआ नोंनो मेसेज हरलायो नामा औ हरो बिदिनो गेजेर गेजेर खबर लाबाय थायो आंखौ गथ'आ बिलाय मालानिफ्राय मेसेज लिरनो रोंनाय जाखो आजिखालिलाय मा आरो उन्दै उन्दै गथ'फोरानो रोंगौ बेथ' आरो एसे सेंग्राबावसो औ नंमारगौ नंनायालाय ओइ लैथोस्रि आङो नोंसा बिबारि बाजैनो फुजानि नामाव माथो जेबो होनाय जायाखैलै दख'नाखौनो गांसे होनिसिगोन नालाय आं बिनो बायनानै हो आरो नाथाय नोङो आइनो खिन्थानाङा दे आइया मोन्थिबा खम रायगोन आंखौ खम बखिखागोन जागोन दे खिन्थाया रायगोनथ'र' आइया बुखिबाय थागोन बेसेबा सानसेया बखिबाय थागोन बेखौनो एसेबां धोनि मानसिनोनो एसेबां करोड़पति मानसिनो दख'ना बायना होदों नोङो होननानै बेसेबा रायजाबाय थागोन नोङो औथ' आरो खोनासंनोनो बालायगोन आं
बेनिखायनो खिन्थानाङा दे आरो गांजेमा गोसोम रानिनोबो खिन्थानाङा बियो फटनो खिन्थाना होगोन आइनो जागोन दे खिन्थाया ओमफ्राय मा नोङो दानो बायनो थांगोन आरो औ थांनि र' बा आंबो थांनो हागौमोन ना नांलाया दे नों थांनो ओमफ्राय नोङो दखनाखौ मा बिबारि बाजि लानिसिम हैगोन ना गजा सकसिम है बिसानिसिम थांलायालै थांबाय थानो होआ गियोनो गामिनि मानसिफोरजों माबा बुंजानो औ थांबाय थानाङाथ' आरो मानसिफोरा गाज्रि होनना बुंगोन ना नुबाथाय औ बेनिखायनोथ' थाङा आङो गजा सकसिम थांनोसै ओमफ्राय बिसोरखौ लिंनोसै अर' ओमफ्राय आइनि सिगाङाव माबा लोगोनियाव थांदों होनना खिन्थाबानो जाबाय एसे गोबाव जागोन होनना खिन्था दे जागोन दे